धोरोम आफादफोरा दिनै गोबां बिबान दङ। दिनै जोंनि गेजेराव गोबां सेंग्रा सिख्लाफोरा ड्राग्स जानाय, जुवा, जौ बायदिसिनानि मोनसे परिबेस खालामनो नागिरो। बेफोरखौ होबथानोब्ला धोरोम आफाद, बै धोरोम सिबियारि, धोरोम गुरुफोरा बिथांमोनखौ शिक्षा होनांगोन आरो बे आफादफोरनि गेजेरजों समाजखौ संस्कार खालामनाय, समाजाव थानाय साफ्रोमबो व्यक्तिखौ धोरोमनि लामाजों आवगायहोयोब्ला थारैनो समाजाव जोंनि मोनसे मोजां परिबेस फैगोन। आं बेखौ बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदों आरो जाय हाबाफोरखौ जोंनि समाजनि धोरोम गुरुफोरा मावोब्ला समाजा मोनसे आब्रुथि गोनां समाज जायो। आंहा बेयाव 100% बिश्वास दं। दिनै गेरुवा दखरा ब्रह्म धोरोम आफादनि 46थि बोसोरारि जथुमा। बे बोसोरारि जथुमाया मैयानिफ्राय जानानै दिनै जोबथा सान आरो बे जोबथा साननि दिनै गेवलां मेल दिनै बिथांमोना आंखौ बेखेवगिरि आलासि महरै बेखेवनो खाबु होनायनि गिबि आं बिथांमोननिसिम साबायखर जासिहरदों। थारैनो खोब मोजां मोनसे हाबाफारि जादों। नैबे ओनसोलनि ब्रह्म धोरोम सिबियारि रायजो राजाफोरा लैहोर फैनानै बाहागो लाफैदों आरो आं दिनै बुजिनो मोनदों जे जोंनि समाजाव मोनसे परिबेस फैदों आरो मोनसे बारहावा फैदों जे धोरोमखौ सिबिनायनि आरो धोरोमखौ जोथोनै लाखिनायनि बे मोनसे परिबेस फैदों। नङाब्ला बेबायदि लैहोर फैनाय आं नुफेराखैमोन। दिनै गोसो जादों रायजो राजाफोरा जे मोजाङै धोरोमफोरखौबो सिबिनाय आरो बिथांमोना आंखौ साबायखर होदों जे मानिजाथाव जोंनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जे धोरोमफोरनि नामाव, मन्दिरफोरनि नामाव जे आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख थाखा जे होनाय जादों, बिथांमोना बे खोथाखौ रायखांनानै दिनै बिथांखौ साबायखर जासिदों। कारन जोंनि ओनसोलाव थानाय गोबां ब्रह्म धोरोम, ब्रह्म मन्दिर, बाथौ मन्दिर, बिनि थाखाय दिनै 2 लाख थाखा अनसुंथाइ होनाय जादों। बे अनसुंथाइनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थानाय मन्दिरफोरखौ साबना हामना मोजाङै समायना खालामनायनि जि मोनसे बेबस्था, बे बेबस्थानि थाखाय धोरोम आफादफोरा दिनै साबायखर जासिदों आरो बिथांमोना धोरोमा आङो दिनै बिथांमोनजों सावरायलायनानै मोनसे मोजां परिबेस मोननो हादों। बे परिबेसा जाहाथे इयुनावबो फैबाय थायो आरो बे परिबेसखौ जोङो उनावबो मोनबाय थायो, आं बेखौनो नोजोर होदों। दिनै आङो नैबे गेरुवा दखरा ब्रह्म धोरोम आफाद आरो नैबे महिलापारा गामि आफादा खुंनाय बे गामि आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर जासियो। गेरुवा दखरा आफाद 46 बोसोरारि जथुमा फोसाब आफाद, गागि आफाद आरो 24थि बोसोरारि जथुमा लाइमोन आफाद आरो आइजो आफाद दिनै आंखौ बे कनफारेन्सआव अधिवेशन आलासि महरै गाहाय आलासि महरै लेंहरदों। आं बेखौनो बुंनो सानगोन दि जोङो धोरोमाव हाबनानै जों गोबां जे कालिचरन गुरुदेबनि जि बोसोनफोरखौ जों मावफुंजोबनांगौ। दा कालिचरना गोबां जोंनो बोसोन होलांदों, बेखौ जेरैहाय जोंखौ आफाद दानानै लानो होदों, आफादखौ जों दानो लादों। गागि आफाद, प्रसाद संसद, लाइमोन आफाद, आइजो आफाद। दा बे बेलायाव आफादखौ दादोंब्लाबो जों माने रांखावरियाव जों राफोद नङा। बेखौ सावरायनायनि गेजेरजों दा गुरुदेब कालिचरन बर'आ जा बोसोन होलांदों, बेफोर बोसोनखौ जों दासिमबो मावफुंजोबनो हायाखै। मानो होनबा गुरुदेबा धोरोम आफादखौ सामलायनो थाखाय बा समाजखौ सामलायनो थाखाय ओरैबायदि बोसोन होलांदों जे 100आव 1 रां जमा धोरोमनि नामै जमा होनो थिनदों। नाथाय बेफोरखौ जों दासिमबो मावफुंजोबनो हायाखै, जायनि दाराव जोंनि आफादफ्रा दासिमबो गोख्रों नङा। बेनि थाखाय जोङो बेफोरखौ जों सावरायनांगौ जोंहा दङ आरो बेनिफ्राय धोरोम फोसाव खालामनायाव गोबां जोंहा दासिमबो अभाब दङ। मोजां प्रसाराव गैया, मोजां बेबायदि पुर'हित गैया। बेफोरखौ जोङो सृष्टि खालामनांगौ। जेरैहाय दिनैहाय
गेरुवा आनसलिक आफादाव फैनो आं आवगायनिफ्रायनो लोब्बा दंबाय थायो गेरुवा दखरा आफादा जोबोद गोख्रों जानो हागौ इयुनाव जासे जोङो लाइमोनफोरनिफ्राय लाइमोनखौ गोख्रों खालामनानै लाइमोनफोरनिफ्रायनो जों गोख्रों साफा पुरहित बा प्रसारक जों मोननो हागोन बेखौ जों हास्थायनाय जादों फैबाय थानाय उदालगुरि जिल्ला ब्रह्म आफादनि कनफारेन्सआ रौतायाव जागोन अक्ट'आ जाबाय 22, 23, 24 डिसेम्बर बे बेलायाव जों गोबां प्रसार खालामदों पाब्लिसिटि खालामदों खमावनो अन्तत' जों साननाय बादिबा 8,000 9,000 मानसिसो गेदारिं जागोन होननानै सानदों मानो होनबा जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव 10टा दख'रा दङ जेरैहाय उदालगुरि हरिसिङा रौता गेरुवा माजबाद बाहिनिगाव बेफोर दख'राफोरा जों मानसिखौ फ्राय मोनसे दख'रानिफ्राय खमैनो 300 400 जों लेंहरनाय जादों आरो बेनो ओनसोलनि मानसिफ्रा गोबां जाथि धर्म फाराग गैयाबासोनो बाहाय बाहागो लानायखौ जों खावलायदों क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय एफ&एफ महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन